खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 23 फागुन दान 1431 एबा 8 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि साना पजिटिभिटिजों बुंफबगोन। बे पजिटिभिटिखौ नोंथांनि खामानियावबो रोखायै नुनो मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोजां सावस्रिनि थाखाय नेम बादियै ब्याम खालाम। जिउ राहा जौगानायनि आसा थागोन। गोब्राब खामानि मावबाय थागोन। दिनै नों मोनफ्रोमबो खामानियाव जाफुंसार जानो हागोन। बेयो फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा मोनसे गोदान फालांगिबो जागायनो हागोन। फरायसाफोरा जिउ राहानि गोदान खाबुफोर मोनगोन। नोंथाङा नोंथांनि फरायनायाव गोसो होगोन। लाइमोन सिख्लाफोरनो जि-जोम दान हो। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। आथिखालाव मोनफ्रोमबो आगानखौ साननाय आरो साननायजों लानाया गोनांथार। नखरारि बाथ्राफोरखौ बयजोंबो रानलायनाङा। जिउ राहा आरो साख्रियाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। माखासे सुबुंफोरा गावसोरनि जिउआव गोदान खाबुफोर मोनगोन, जायखौ नेवसिनो नाङा, नङाब्ला उनाव उनदाहा जागोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों जिरायनांगोन आरो नोंथांनि सोमोन्दोनि बायदि बायदि बिथिंनि सायाव सावरायनांगोन, गुबैयै जायजों नोंथाङा गोजोन गैयै मोनो। दिनैनि साना बे खामानिनि थाखाय आरजाथाव मानोना नोंथांनि पार्टनारआ नोंथांनि सानस्रिफोरखौ आजावनो हागोन आरो नोंथांनि सोमोन्दै रायज्लायनो गोसो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मिथुन राशि। मोनसे जिउ राहायारि आयदायाव दिनै नोंथाङा गावखौ फोरमान खालामनो थाखाय गोब्राब नाजानांगोन। नोंथांनि थाखाय गावनि गागिफोरखौ खुसि खालामनाया एसे गोब्राब जानो हागौ। बे समनि गेजेराव गोब्राब नाजानाय आरो गुरै आखुआ जाफुंसारनायनि साबि, नाथाय नोंथाङा बेखौ थि खालामनांगोन दि रावबो नोंथांखौ हेंथा होनो हाया, नङाब्ला गोब्राब थिरांथाफोरा नोंथांनि दावगानायाव हेंथा होनो हागौ। बेयो सानखांनायनि सम नङा। नोंनि पार्टनारनि बिबान गैयै आखुनि थाखाय नखरारि जिउआव दावराव-दावसि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। कर्क राशि। दिनैनि साना दावराव-दावसिजों बुंफबगोन। नोंथाङा मावख'आव नोंथांनि गासैबो हाबाफोरखौ गोरलैयै फोजोबनो हागोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंजों गोरोबलायै जानो हागौ। बेखौ जेसेबां हायो एसेबां एरायनो नाजा। नखरारि बिबानफोरा बांगोन आरो नोंथाङा एसे नारसिननाय मोननो हागौ। गारि सालायनाय समाव सांग्रां जा आरो ट्रेफिक नेमफोरखौ मानि। नोंथाङा देहायारि लोरबां मोनगोन। मोजां सावस्रिनि थाखाय थाजिम फिथाइ-सामथाइ आरो मैगं-थाइगं जा। गुफुर सिबिं बेगरफोरखौ बोहैनाय दैयाव बोहै। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। सिंह राशि। दिनै बै सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गोसो जानानै गोसोआरि दुखु मोननो हागौ, जाय दुखुनि जाहोन जानो हागौ। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखि। नोंनि पार्टनारजों सानस्रियारि गोरोबलायै जानो हागौ। रायज्लायनायाव सिरि था। दिनै नोंथाङा जोबोद आबेगगोनां जागोन आरो सोरनिबा बाथ्राया नोंथांनि गोसोखौ दुखु होनो हागौ। गावनि बिमानि सावस्रिनि बागै जिंगा सिनाया नोंखौ जेंनायाव खोख्लैगोन। गुबै सम्पथिनि आयदाफोरनि सायाव जेबो थिरांथा लानाया मोजां नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। बांद्राय खर्सा खालामनाया राङारि जेंनाफोरखौ लिंहरनो हागौ। नोंथाङा रागा जोंनो हागौ आरो नोंथांनि फोथायथिनि थाखोआ गाहायाव फैनो हागौ। नोंथांनि थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि बेरेखायै खामानि मावनो हागौ आरो नोंथांनि जिंगानि जाहोन जानो हागौ।
दिनैनि साना मोनसे गोदान फालांगि जागायनो एबा जायखिजाया गोरोबथानि जोबथा खालामनो थाखाय मोजां सम नङा। नोंथांनि गथ'फोरनि सावस्रिया नोंथांनि थाखाय जिंगानि जाहोन जानो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनिफ्राय मिजिंथिनाया बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। तुला राशि, दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। बे आरिमु आयदाजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। सासे मोजां मोनलायग्रा लोगोजों साना मोजाङै थांगोन आरो नोंथाङा जयै गोलाव ड्राइभ खालामनो हागोन। बे राशिनि आइजोफोरा दिनै दावबायनाय समाव गावसोरनि मुवा बेसादफोरखौ जोथोन लानांगौ। फालांगियाव मोनसे गिदिर बाथ्रा फैनो हागौ। सावस्रिया सिगांनिख्रुइ जोबोद मोजां जागोन। गावनि मोजां लोगोरिनो माबा मोनसे मोजां अनथोब हो। बिदा-फंबायफोरजों बाथ्रा दान्थेलायनाया नोंखौ जोबोद दुखु होनो हागौ आरो नोंथाङा हेफाजाब गैयै मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा गुबुनफोरखौ मदद खालामनो हाजासे नाजागोन। जायफोरा नोंथांनि थाखाय गोनां बिसोरनि खाथियाव सौहैनो रोखा खालाम। दिनै नोंथाङा नोंथांनि न'आव गोजोन आरो खुसिखौ मिजिंथिनो हायो। आलासिफोरखौ नोंथांनि न'आव मोजाङै जोथोन लानाय जागोन आरो नोंथाङा बिसोरनि कम्पानिखौ रंजानो हागोन। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया नोंथांखौ जोबोद गोजोननाय लाबोगोन। दिनैनि माखासे जाथायफोरा नोंथांखौ जेंनानि जाहोन जानो हागौ, जाय एरायथावै जानो हागौ। बबेखानि गावखौ सिरि था आरो थासारिनि सायाव गोख्रै फिनजाथाय दाहो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि अनसायजानाया बांनो हागौ। बे समाव फालांगियारि आयदायाव माखासे गुसुं जानथायनि दावबायनायफोर जानो हागौ। नोंथांनि खामानिनि गोहोखौ बाहायनाया नोंखौ मोनफ्रोमबो बुब्लियाव जाफुंसार खालामगोन। सोलोंथाइनि बिथिङाव जायफोरा जाफुंसार जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोनि थाखाय समा मोजां नङा। नों गावनि जिउ लोगोरिखौ जोथोन लानांगोन। बिदा-फंबायफोरजों माखासे फारागथि थानो हागौ। नोंथांनि गेजेराव माखासेया सावस्रि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। थाबथानाय आयदाफोरा बांसिन जेथो गोनां जागोन आरो खरसाया नोंथांनि गोसोआव गिलिर जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मकर राशि, दिनैनि साना जौगानाय गोग्लैनायजों बुंफबगोन। दिनै नोंथाङा रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा सासे लोगोनि हेफाजाबाव साख्रि मोननो हागौ। नोंथांनि गासैबो जिंगाफोरखौ नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों खुलायै खोन्था। मोनसे राहाया थारैनो फैगोन। मावख'आव रावनिबो उनथिं दा रायज्लाय। हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय दिनै आरजाथाव सोमोन्दो फैनो हागौ। फुंआव सिखारनायनि उनाव ध्यान खालाम। बेयो गोसोआरि गोजोन लाबोगोन। गोसोआरि गोजोन गैयै आरो देहायारि असुबिदा जागोन। नोंथांनि स्वाभिमानखौ दुखु होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि मोजां साननाया जोबोद हेफाजाब होगोन। नोंथाङा खुरमा बाहागिफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। नोंथाङा नोंथांनि थांखिफोरखौ मोनफुंगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि आंगोखौ मिस खालामगोन। नोंथांनि गोसोआ नोंथांनि थाखाय गोब्राब थासारि सोमजिहोनो हागौ। दावबायनाया मेंनाय आरो नारसिनथायनि जाहोन जानो हागौ, नाथाय रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां जागोन। बेसादारि हास्थायनायफोरखौ आबुं खालामनायनि खाबु दं। जायखिजाया खामानियाव बाहागो दाला, जाय लाजिनांथाव जानो हागौ। गाज्रि साननायफ्रा थुलुंगानायखौ बाङाइ खालामगोन। मोनसे मुखुब रुटिन आरो खान्थि नङै जानायनि हुदानि थाखाय नोंथाङा गोजोननाय मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा जेंनाफोरखौ बारग'नो हागोन आरो दावगानायनि फारसे आवगायनो हागोन। नोंथांनि खस्थ'नि सानस्लाबै समायनाया फिनथाय होगोन।
जिउ राहायारि महरै नोंथाङा नोंथांनि राङारि बिथिंखौ बांहोनो थाखाय मोजां खाबुफोर मोनगोन। राङारि मुलाम्फाया जाथावना आरो गोदान बाहागोदारिफोरबो जानो हागौ। बारायनाय खरसाया बाहागोदारिफोराव माखासे जेंनाफोर लाबोनो हागौ। दिनै नोंथाङा एसे सांग्रां नङै मुडआव थानो हागौ। साख्रि लाग्राफोरनि थाखाय मासि जौगानायनि आसा दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।